खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 6 जुन 2026 मायथाइ एबा 22 जेठ दान 1433 मायथाइ सनिबार। गिबियावनो दङ मेष राशि। बे सनिबारा नोंथांनि थाखाय साहस आरो गोहोखौ बांहोगोन। शनिदेबनि बोर होनायजों नोंथांनि खामानि थिलियाव थानाय हेंथाफोरा गोजान जागोन। लोगोफोरनि हेफाजाबजों नोंथाङा मोनसे गिदिर मावथांखिखौ सिगांग्रो फोजोबगोन। गोदान फालांगियारि गोरोबथानि थाखाय साना साबजाथाव। नोंथाङा नोंथांनि नखरजों बबेबा धोरोमारि थावनियाव थांनो साननो हायो। बेलासि समाव जिउनि लोगोरिजों नोंथांनि सोमोन्दोआव गोदै थागोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय गावनि आदाराव आब्रुथि लाखि। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा गावनि बिबुंथिखौ कन्ट्रलाव लाखिनो नांगोन, नङाब्ला खामानि थिलियाव सोरजोंबा बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। राङारि रां थिसननायनि बेलायाव रोंगौथि गोनां सुबुंफोरनिफ्राय बोसोन लानायनि उनावसो आवगाय। सोरबा गोजाम लोगोजों हरखाब लोगो हमज्लायनाया नोंथांनि गोसोखौ गोजोन होगोन। बिजिरसालियाव आजै-आजौनि सम्पथिजों सोमोन्दो गोनां माबाफोर बाथ्रा दंब्ला दिनै मोजां दावगागोन। गावनि बिमानि सावस्रिनि सायाव जर'खा नोजोर लाखि। मोनाबिलि समाव न'आव गथ'फोरजों मोजाङै थांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजों गुफुर गाब। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि व्यक्तित्वखौ जौगाहोनाय सान जागोन। समाजारि खामानिफोराव नोंथांनि गोसो दुंनाया बांगोन, जाय नोंथांनि मान-सन्मान आरो समाजाव थाखांनायखौ बांहोगोन। साख्रि मावनाय सुबुङा गावनि मेलेमनि गेजेरजों गोबां जाफुंसार जानो हायो। बाहागोदारिजों फालांगियारि फालांगिया मोजां मुलाम्फा मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि बिदा-फंबायफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। आरिमु आरो लिरनायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै मोनसे गोदान आरो गोनां प्लेटफर्म मोननो हागौ। नोंथाङा गोसोआरि गोजोन मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गोथां गाब। कर्क राशि। दिनैनि साना खरसा बारायनो हागौ, बेनिखायनो नाङै खरसानिफ्राय गोजानाव थादो आरो गावनि बाजेटनि सायाव नोजोर लाखि। आयेनारि आयदाफोर एबा बिजिरसालिनि केसफोराव नोंथांनि बाहागो लानाया दिनै बांनो हागौ। सिनायमोनै मानसिफोरनि सायाव मेगन नुयै फोथायनाय दाखालाम, नङाब्ला फोथायखेबस' जानो हागौ। नोंथांनि साख्रियाव सोलायनायनि नाजानाया दिनै जाफुंसार जानो हागौ। मोनफ्रोमबो आगानावनो नोंथांनि जिउनि लोगोरिनि हेफाजाबा नोंथांनि गोसोखौ गोख्रों खालामगोन। ध्यान आरो य'गाया गोसोआरि नारसिननायखौ होखारनायाव मदद खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों रुफा गाब। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय रांखान्थियारि महरै जोबोद खाफाल गोनां जागोन। आयनि गोदान फुंखा नुजागोन, जाय नोंथांनि बुथुमनाय धोनखौ बांहोगोन। बिदा-फंबाय एबा गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरनि हेफाजाबजों गोबाव समनिफ्रायनो दिन्दां जानानै थानाय माखासे खामानिफोरखौ दिनै फोजोबनाय जागोन। दिनै मोजां मोनलायनायनि सोमोन्दोनि थाखाय साबजाथाव। गावजों गाव सोमोन्दोनि सायाव फोथायनाया गोथौसिन जागोन। माखासे बादायारि आनजादाव फरायसाफोरा मोजां फिथाय मोननो हागौ। मोनाबिलियाव लोगोफोरजों रंजाहोनानै सम बारहोनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों केसर गाब। कन्या राशि। साख्रि आरो फालांगियाव खामानि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद गाहाम। नोंथांनि हाबाखौ खामानि थिलियाव बाख्नायनाय जागोन आरो नोंथांनि बिगोमाया नोंथांनो मोनसे गोदान आरो गोनां बिबान होनो हागौ।
फालांगियाव गोदान बायग्राफोर दाजाबदेरनायजों मुलाम्फाया बांगोन। नखरारि जिउआव गोजोन आबहावा थागोन आरो बिफाजों नोंथांनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। गोदान गारि एबा हा बायनायजों सोमोन्दो गोनां लेखा बिलाइनि खामानिया दिनै दावगानो हागौ। देहायारि महरै नोंथाङा फिट आरो एनार्जेटिक मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों पिस्ता गोथां गाब। तुला राशि, खाफालनि आबुं हेफाजाबजों दिनै नोंथाङा जाय खामानिफोरनि बाथ्रा सान्दों बेफोर गासैबो खामानिफोरा जेबो हेंथा गैयाजासे जाफुंगोन। नोंथाङा धोरोमारि आरो समाजारि फोरबोफोराव बाहागो लानो खाबु मोनगोन, जाय नोंथांनि गोसोआव मोजां गोहोनि बोहैथि लाबोगोन। गोजौ सोलोंथाइनि थाखाय नाजानाय फरायसाफोरा दिनै माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। गोलाव जानथायनि फालांगियारि दावबायनाया नोंथांनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि हालोदआ गोख्रों थागोन आरो नोंथाङा नखरनि गोनांथिफोराव उदाङै खर्सा खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 15 आरो खाफालगोनां गाबआ जादों क्रिम गाब। वृश्चिक राशि, दिनै सांग्रांथिजों आवगायलांनो सानसे इसारा होयो। गारि सालायनाय समाव गोख्रैथिखौ नोजोर लाखि आरो ट्रेफिक नेमफोरखौ मानि। सावस्रियाव सोलाय-सोल' जानो हागौ, बेनिखायनो बोथोरारि बेरामफोरनिफ्राय सांग्रां जा। रावनोबो बुरजा बिबांनि रां दाहार होनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला रांआ थाबथानो हागौ। नाथाय बिजिरसंनाय, बिगियान एबा आसार-खान्थिफोराव नांथाबना थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गोथौ मोनदांथि आरो जाफुंसारनाय लाबोगोन। इसोरखौ फुजिनाया गोसोआरि बोलो होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबआ जादों सिन्दुर गोजा गाब। धनु राशि, दिनै जुलियारि जिउ आरो फालांगियारि बाहागोदारिनि थाखाय जोबोद मोजां जानो थांगासिनो दं। गावनि जिउनि लोगोरिजों जायखिजाया गोजाम दावराव-दावसि जानाया दिनै आबुङै जोबलांगोन आरो न'आव गोजोन लाबोगोन। फालांगियाव गोदान गिदिर अर्डार मोन्नानै नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंथांनि मान-सन्मान आरो अनसायजानाया समाजारि बिथिंफोराव बांगोन। जुदि नोंथाङा हाबा जायाखैब्ला दिनै न'आव जुलिनि सोमोन्दै सावरायनाया गोख्रोंसिन जानो हागौ। सावस्रिया मोजां थागोन आरो नोंथाङा थाजिम मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मकर राशि, दिनै सुथुर आरो बेरेखा हानजाफोरनि सायाव देरहासारनायनि सान। बिजिरसालिनि बेलायाव गोजाम थिरांथाया नोंथांनि फारसे फैनो हागौ। साख्रि मावनाय सुबुंफोरा गावनि खस्थ'नि थाखाय नांगौ रोखोम बान्था मोनगोन आरो लोगोफोरनि गेजेराव नोंथांनि गोहोमा बांगोन। नोंथाङा दिनै गोजाम दाहार एबा दाहारखौ सुख'नायाव गोबां जाफुंसार जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि बिमा बाहागिफोरनिफ्राय माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। जाय देहा फोसाबनायफोरा फैबाय थादों बेयो अरायबो सोलिबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब-साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा निला गाब। कुम्भ राशि, दिनैनि साना फरायसा आरो लाइमोनफोरखौ गावनि केरियाराव गोदान गोजौआव गाखोनायाव मदद खालामनायनि मोनसे सान जागोन। फरायनायाव नोंथांनि नाजानाया बांगोन आरो नोंथाङा नोंथांनि फोरोंगिरिफोरनिफ्राय आबुं सुबुरुन मोनगोन। गथ'साफोरनि फारसेनिफ्राय माखासे गिदिर आरो गोजोनथाव खौरां फैनो हागौ, बेनिखायनो नखराव रंजानायनि आबहावा जागोन। रमान्टिक सोमोन्दोआव थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना रमान्सजों बुंफबनाय जागोन आरो नोंथाङा गावनि लोगोरिजों बबेयावबा बाहेरायाव थांनो हागौ। सिगांनि थाबथानाय रां एबा लटारि देरहानायनिफ्राय हरखाब मुलाम्फा जानायनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 17 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रां गोथां गाब। मीन राशि, दिनै नोंथांनि आबुं गोसोआ नखरारि सुख-सुबिदाफोरखौ बांहोनाय आरो बिमा-बिफानि सिबिनायाव थागोन। गोदान न', फ्लेट एबा हा बायनायनि सानथांखिफोरा दिनै गोख्रैथि मोनगोन। साख्रियाव थानाय सुबुंफोरा न'निफ्राय खामानि मावनो खाबु मोननो हागौ एबा मोनसे गोजोनथाव बिबान मोननो हागौ। फालांगियाव दिदोमथि सोलिबाय थागोन,
बेलासि समाव नखरनि गेदेरफोरजों मोनसे गोनां नखरारि आयदानि सायाव गोथौ सावरायनाय जागोन, जाय नोंथांखौ थार लामा दिन्थिगोन। नोंथाङा गोसोआरि गोजोनखौ मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों सना गाब। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।